राजा नोंथांमोन जोबोद दुखुनांथावना आरोना मानोना बिटिसिआव माने साख्रिया माने लिगेल आरो इलिगेल थायोनो आरो आङो माने खोनाफेराखैमोन माने आसामावबो खोनाफेराखै नाथाय दिनै बिटिसिआव खोनाबाय माने साख्रिया लिगेल आरो इलिगेल मोननै दं आरो दा बेयाव नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दं खोनागासिनो दं मानोना बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंगासिनो दं माने थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय माने सरकारनि समाव माने फरेस्ट गार्ड आरो एडुकेशन डिपार्टमेन्टआव माने साख्रि होनायफ्रा माखासे माने इलिगेल जायनि थाखाय माने दरमाखौ माने स्टप बन्द खालामनानै दोननाय जादों आरोना होनाय जाथ'वाखै आरोना रायजो राजा नोंथांमोन माने अर्डार फैदों आरो जेनेबा तो बियो जोबोद दुखुनांथावना दा जायफोर माने साख्रि मावनानै दरमा मोननाय नंला दरमाया बन्द जादों होननानै बुङोब्ला खोब दुखुनांथावना नङा नङा रायजो राजा नोंथांमोन साख्रि मोननाय समाव मोनग्रायाबो जोबोद गोजोननाय मोनो आरो न'खरनि बाय बाहागि जाथि बंस परियालफोराबो जोबोद गोजोननाय मोनो आंनि फिसालाया साख्रि मोनबाय नङा होनबा दा दिनै बे साख्रिखौ नायबिजिरनानै बबेबा लिगेल बबेबा इलिगेल जुदि बेबायदि खालायोब्ला माने लाइमोनफोरनि जिउआव खोब दुखु होनाय जागोन खोब माने जोबोद माने दुखु होनाय जागोन आरो बेबायदि तो रायजो राजा नोंथांमोन राजखान्थियाव पलिटिकेलाव लिडारजों लिडार क्रिटिसाइज खालामलायनाया बारा गिदिर बाथ्रा नङा बेफोरो नर्मेल नाथाय नैबे लाइमोनफोरनि जिउआव जुदि साख्रिया दानजामारोब्ला साख्रि मावनाया जुदि दरमा मोनाब्ला तो बिराद गिदिर माने खहा जागोन आरो दुखु होनाय जागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मानाव गेदेर प्रमद बर'नि सायाव बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिनानै होबाय जेराव गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा साख्रिनिल' बाथ्रा बुङाखै बिथाङा जेरै थांनाय 2020-27नि जि एग्रिमेन्टआव नङा होमबा एरिया बारायबाय सुबुं अनजिमाया बारायबाय नाथाय फैसाखौ मानो बारायाखै बेफोर बाथ्राखौबो रायखांदों आरो लोगोसे नोंथांमोना ससियेल मिडियायाव नोंथांमोनाबो खोनादों जानांगौ माने आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों बावैसो सिगां 900 बिगा जिथुनाखि सर एरिया बेखौ माने थांनाय मानाव गेदेर प्रमद बर'नि सरकारनि दिनावनो बेखौ एलटमेन्ट होखानाय दा बे होखानायखौ माने दा आसाम सरकारा माने रिकुवेस्ट मोनसे लेटार हरदों बै मानसिफोरखौ थाबैनो शिफ्ट खालामनानै जायगाखौ हगारनांगौ होननानै थिग बेबायदि माखासे बाथ्रा बुंदों आरो बिनि अनगायैबो सिन्डिकेटनि बाथ्रा बुंदों नङा होमबा प्रेस मिटनि गेजेरजों माने सिन्डिकेट मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा थाइसेबो लाया मानाव गेदेर प्रमद बर'आसो लायो थिग बेबायदि माखासे बेफोरो माने पलिटिकेलि मोनसे क्रिटिसाइज मोनसे बेफोर डायलग नङा होमबा तो बेफोरो जेबो गिदिर बाथ्रा नङा बेफोरबायदि बुंलायनाय जाखायो राजखान्थियाव नाथाय जायफोर माने साख्रि मोननानै नङा होमबा साख्रि मोननानै दा साख्रिया दानजादोंबा साख्रिनि दरमा मोनथ'वाखैबा बे दुखु गोनां आरो दा बे साख्रिनि बेलायावनो मानाव गेदेर दानि रायजो सभानि जा MP मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो फोरमायदों बिथाङाबो बुंदों माने थांनाय 5 बोसोराव जेसेबां माने इरेगुलार जायफोर माने साख्रिया रेगुलार नङामोन बेखौ रेगुलार खालामदोंमोन आरो गोबां माने फारसेथिं माने भेकेन्सि फारसेथिं माने मा एपइन्टमेन्ट लेटार माने ट्रान्सपेरेन्सि फुरा माने बेखौ होनाय जादोंमोन माने पस्टिं होनाय जादोंमोन डिप्ल'मेन्ट होनाय जादोंमोन माने होनाय जादोंमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन तो बेयाव जेबो इलिगेल आरो जेबो माने बेयाव माबा गैया तो रायजो राजा नोंथांमोन दा बिथिं मोनसे बुंदों दा बिथिं मोनसे बुंदों दा दिनै बेबायदि ससियेल मिडियायाव बुंलायनायनि गेजेरजों दिनै जोंनि लाइमोनफोरा गोबां दिनै भुगिनो गोनां जादों नङा होमबा दा दरमाया बन्द जादोंबा दरमाया जुदि नांथादोंबा ना दरमा मोनाखैब्ला तो गोबां माने बे लाइमोनफोरनि जिउजों मोनसे माने
गेलेनाय बायदि जायो आरोना आरो बेफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव बुंनानै माने गेलेनाया मोजां नङा बे बाथ्राखौ माखासे दैदेनगिरिफ्राबो खावलायदों बुंदों थ' बेखौ नोंथांमोनाबो नुनो मोनदों थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय जाहाथे बिटिसिआव जेसेबां माने पलिटिकेलि क्रिटिसाइज खालामलाया सोंखारि लाया नाथाय नैबे लाइमोनफोरनि जिउआव साख्रिखौ लानानै जाहाथे दरमा मोना माबा मोना बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव जाया बेखौ जोङो आसा फारिबाय रायजो राजा नोंथांमोन थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ अल